जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो सासे गाज्रि थासारियाव धेमाजि जिल्ला जनायाव हरनि 11 बाजियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जनाय गालि रङाजानाव जाब्रबथायाव जायगायावनो सानै सुबुङा जिउ गोमायो होननानै मिथिनो मोननाय बादिब्ला जनायनिनो लाइमेकुरिनिफ्राय जनाय फारसे थांबाय थानाय AS01 DM 5087 नम्बरनि गंसे गारिया थट गैयै जानानै जनाय रङाजान 515 नं राजा लामा सेरनि दंफां फांसेयाव सौग्रावनानै लखिमपुरनि हिदय रन्जन दत्त आसल केशव महन्त जिउ गोमायो आरो लीला छेत्रीया गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़सिम दैथायहरनाय जायो। जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो सासे गाज्रि थासारियाव धेमाजि जिल्ला जनायाव हरनि 11 बाजियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जनाय गालि रङाजानाव जाब्रबथायाव जायगायावनो सानै सुबुङा जिउ गोमायो होननानै मिथियो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360